दुलाराय बर' फरायसा आफादा सारा आसाम नाङै गासै बर' आइ आफा रायजो राजाफोरखौ गुड मर्निं लोगोफोर दिनै नोंथांमोननो नाखौ मारै लायो बहा सायो बेखौ एसे देखायनो ओंखारदों आं लोगोफोर आङो दाहाय दैयाव थांसै नैबे जाहैबाय मोनसे दुब्लिनि दै आरो बेबायदि दुब्लियाव माइ गायनाय आलिफ्राव बेबायदि ओरैबायदि आलि थेनांगौ बेबायदि आलि थेनांगौ बिदि बारनाय होनांगौ आरो आङोहाय मैयाहाय बारनाय होदोंमोन दा नाखौ नायनो फैबाय आं बारनायखौ नायग्रोनोसै नै सेनखौ नायथ'वाखै नै दा बिदि बारनानै थायो ओरै जे जाजोब्बाय नालाय ओरै बारनानै थायो नायानो दै खम जायोबा ना बिदि बारनानै थायो नुबायना मा ना बेयो बिदि बारनानै थायो बेयाव नास्राय गोरि मा मा ना बारनानै बेसिम बारदो बे जाहैबाय आरो सेनखौबो देखायगोन लोगोफोर आं बेखौ एसे हायखांगोन सेनखौ ओरै लादो ओरै हायदो आरो माइफ्राथ' फुरा लेमजोबखाबाय नै हाजों समान जाजोब्बाय लोगोफोर मा खालामनानै जाबावो देग्लाय ओरै जेरैबो सेस हाजों समान जाजोबखाबाय माइफ्रानो दा आङो बारनायखौ लाखांबाय नै बे बारनाय नामोन जा बारो बाल जेयाव दा आं सेनखौ नायबावनोसै बेथ' जान जाबाय बारनाय ओरैहाय सेनखौ नायनोसै फाइनाव मा मा नाङो बेखौ एसे देखायनोसै सेनखौ बेयाव सादांनाय बिदि हाग्रा खुरनानै दोननांगौ एसे बुलाबायानो नै सेनखौ नुजेनबायानो नै मोनदों आयौ मागुर सिंगि नामा ओइ लोखौ मा दङ सेयाव 1 2 3 आयौ मारै आवाज होजोबखो फैबाय आं बेसेबा गिलिर मा दं जाखो एसे गुदुंखौ बख'नानै देखायग्रोनि वाव गिनांगौसो नै जरा साइडआव बाज्ल'जोबनाय ग्रुम होनलायखायो जि सुस्रा नायनि माबायदि गाबो वाव ग्रुम होनखायो दा गनायखौ एसे नायदो लोगोफोरनि आं दा नैबे खुगाजों गहोनोसै आरो नैबेजों नैबे खुगा बाल्थिङाव ओरै दोनबाय नालाय लुबाय आङो नाखौ गहांबायानो नै गुगा होथेजोब्बाय वाव थैबायलै मा ना हाबलांखोथाय बाल्थिंसे जाखानोसैमोन नै लोगोफोर वाह दा बिदिनो आरो लोगोफोर बिदि फरमुलाखौ लादो नै बे माइनि आलिफ्राव बिदि थेनांगौ बे ओरै बारनाय होनांगौ एसे साइड दोननानै सेन सानानै दोननांगौ दा थेंकिउसै लोगोफोर नाफोर नांगौबा एसे खबर लादो गोरान नांगौ ना गिसिनांगौ होननाय सोलायलांसै गोथां आरो गिसि माने थेंकिउ बाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फैबाय थानाय 10 नभेम्बर 2025 बे सानाव गुवाहाटीयाव थानाय सनापुरनि मिनि स्टेडियामाव गासै 14टा ट्राइबेल माहारिनि आरो अल आसाम ट्राइबेल संघ गुबुन गुबुन माहारियारि आफाद एबसु टिएमपिके आरसु
बा टिवा स्टुडेन्ट इउनियन गासै लोगो नांनानै CC2आ जि मोनसे आमब्रेला अर्गानाइजेसन दङ बे आमब्रेला अर्गानाइजेसननि गेजेरजों मोनसे गिदिरथार ट्राइबेलफोरनि सुबुं गौमा अर्गानाइज खालामनाय जादों प्राय 1 लाख गेदारिंनि टारगेट खालामनानै सनापुरनि मिनि स्टेडियामाव 11टा बाजारनिफ्राय जानो गोनां बे सुबुं गौमायाव बयखौबो आं गिबियावनो बाहागो लानो थाखाय गोसो गोरबोनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बर' आइ आफा रायजो राजाजों लोगोसे आफादफोरखौ आं गुरैयै खावलायबाय बे सुबुं गौमानि गुबै थांखिया जाबाय जे आथिखालाव आसाम सरकारा आरो भारत सरकारा जथायहै मोनद' आसामनि पपुलास आरो एडभान्स कमिउनिटिखौ गोदानै एसटि थिसननायनि जे मोनसे ब्लुप्रिन्ट बेखौ होबथानायनि थाखाय आरो कुनु कारनाव जाहाथे थाखानाय एसटिफोरा बे गोदानै एसटि थिसननायनि थाखाय जेंनायाव मोगा मोगि जानो गोनां जाया बा जोंनि मोनखानाय राजनैतिक आरो संबिधानिक जि कन्स्टिटिउसनेल आरो पलिटिकेल जि राइट्स बे राइट्सआ जाहाथे खर्ब जाया बेखौनो लानानै आनइकुइभोकेल अपोज माने एगेन्स्ट माने 6 माने कमिउनिटी जि शेड्यूलिंग इशू बेखौ लानानै जोङो थिक थाक खालामनाय जादों आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा अल आसाम ट्राइबेल संघ मिरु आफाद जिल्ला आफाद साब डिभिजन आरो बर' माहारिनि गुबुन गुबुन आफादफोरखौ जोङो बर' थुनलाइ आफाद हारिमु आफाद जोंनि गासै गौथुमफोरखौ जोङो खावलायदों अलरेडि जों बिनि सायाव खेबसे मेल जिरायखांबाय दा दिनै आङो बे प्रेस मिटनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा सारा आसाम नाङै गासै बर' आइ आफा रायजो राजाफोरखौ बे 1 लाख गेदारिंनि टारगेट हिसाबै जिल्लाफोरनो दखराफोरनो जोङो थिक खालामनानै होदों आरो थांनायनि थाखाय गारि गुरानि जिखिनि बेबस्था नांगौ बेखौबो जोङो थिक खालामदों लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे बाथ्राखौ आं स्पष्टयै रायजो राजाखौ खुथारै खावलायनो नागिरदों गावबा गावनि एरेन्जमेन्टनि गेजेरजोंब्लाबो आरो जोंनि यां जेनेरेसन जायफोर युथ्सफोर दङ माहारियारि आफादफोर दङ बिथांमोनाबो गावबा गावनि बेबस्थानि गेजेरजोंब्लाबो जायफोर कनसियास सिटिजेन बयबो जाहाथे बे सनापुरनि मिनि स्टेडियामाव फैबाय थानाय 10 नभेम्बरनि 11 बाजारनि हाबाफारियाव बाहागो लाहैयो आरो 9टा बाजारनि सिगां जाहाथे जों बयबो हाबहैनो हायो बे खोथाखौनो आङो दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों खावलायनो थाखाय बेखौ लिंनाय जादों